हेल' लोगोफोर खुलुमबाय। दिनैनि गोदान भिडिअ बयखौ बरायबाय। नै जोङो गल्ड सिनेमायावहाय जोङो सिजौ सिनेमा नायनो फैदों। ओरैनो ससे भिडिअ होबाय आरोना, बांद्राय गोलाव होजाया, माने बिसोरबो फैसा गारनानै बानायनायसै नालाय, ओंखायनो बारा गोलाव होजाया आरोना। बयबो नायफैलायदो, सिनेमाखौथ' मोजां मोनदों आङो। बर'जों बर' बयबो सापर्ट होलायलायदो, नायफैदो आरोना। होमबा आं जोबजासिम नायग्रोसै, दे नायलांबाय थादो। दा लास्टआव लोगो मोनगोन, नायग्रोसै आङो। 아이고 아씨 주등. 네가 할수 있는 한명씩은 하시기만은 그러나 성난이 크다. 아니 가문의 미슨 놈은 차당만을 실락한문근 미슨 당 능병만 장인의 당은 마블라바바 능노슨 당당라 이스라엘의 그 랑페이가 나와 जोब्बाय गैला नालान जोलैसो सोर सोर दंमोन नै सिनेमा नायनानै गाबोसो फाइनालि नायनो होनबाय थानाया नुमारथारबाय आरोना। जोबजासिम नायखांबाय, नै दा थांफिनसै। सिनेमाखौ जि मोजां मोनदों आङो, बयबो नायफैदो। नायनानै माबायदि मोनखो दे खोन्थादो एसे। गोदोनि खाहिनि मोजां जादों, गाज्रि नङा। सास्ति खालामजानाय गंगारफोरजों मोजां मोनदोंनो नायनानै। ओंखारबोबाय नै, आयु बायह्रायाव गरमथार माथो, सिङाव थान्दा हाया नालाय ओंखारबोनानै गरम मोनथारबाय। दायो जों नै गारियाव गाखोबाय, बिमाया लांफैबाय आरोना। बेयो आंनि फंबाय असे, बेहा मैया नायखांनायखाय दिनै नायासै। दे होमबा दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनसै। लोगोखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच।